Perjangan ini bikhumjuwa bihamjuwa kanaibo langga baina thangda langga nanggan bihamjuwa bikhumjuwa langga baina hin लोगोफोर दा langga baina thangda मा langga baina hin र गिलिक लाबा कौन वाला लेगा ये वाला प्रेटी लगेगा ना मामा प्रीति लगेगा लगेगा ये वाला ग्रीन पसंद नहीं है देखो लेना नहीं आई गया bah langgayan langga ke zaine ini langga blouse 500 नी खिचना ले भाई निमन दामी खिचना ना कम दामी खिचना हो हाँ बेटा सस्ता वाला दिखाने बोलो जो सबसे लोएस्ट प्राइस का है तू बोलो मुझे याद नहीं है वो अंकल भैया को बोलो भैया जो लोएस्ट प्राइस का है वो दिखाओ बोलो मजा मित्रा के काम किया मजा नोके कम दामी जिखो मोजां नुथ्रा बिखो दिहुनना हो आई गोसोमा मोजां दे अच्छा हाँ लगता है ऐसे ये मामा से इसमें यहाँ पर क्वीन के जैसा क्यूट लगेगा ini asli Mube patni magurnya ini muti magurna ini magurnya juga singine ala berer Singkina pernah magurna singkina वाह नहीं वो ठीक नहीं है वो वाला ठीक है ब्लैक वाला ठीक है ब्लैक का मजा नंग जनी ada ya lah ada hasil mau thay dah sarkan nona kasau phay dem jang no sarkan nona muba छत्तीसगढ़ on deh ठीक है नोंलाय माखौ लानाय दै ना मान नों ना मुनिफ्राय लाबोबाय क'क्राझार बेंगल अच्छा मोनथाम नहीं अभी ब्लाउज ले रहा है हाँ मैंने खोल के रखा और हुआ मैं भी खोल दे कोई बात नहीं पहन लो अभी तुम बच्चा है ना बच्चा पहन सकता है वैसे भी तुम्हारा जूता साफ है गंदा नहीं है ना थोड़ा kabun kan nak kan dia kabun ada ni kabun ए बियो सान्दौआव आरो लाइटआवसो गाननो हागोन नों होमबासो जोंख्लाबगोन गांबा बान जागोन दे गांसे बेलेग बेलेग कालारनि ला बेलेग बेलेगनि कालारनि क्रीम कलर बाबू जागोन गांसे ini गांसे लाखौ गांसे बॉडी कलर गोमो गांसे ठीक है गांनो जाबाय गोज्जाखौ लायाबा ऐसे खाने खत्म अबे सालायाव बेखो लावखौ ला गोसोम नङा मबाइलाव नायना माबाखौ मा होनो मोजां ब्राबले फुलखौ गाड़ी ना गाड़ी के बाय लफाय नहीं मायबा लोगोफोर नै जों लाबोनाय बुस्थुफोरा मा लाबोखो देखायनि आङो ओमफ्राय नै बेयो रेगे रेगां
जि ओमफ्राय बेखौ आं ओरैनो न'आव गाननो थाखाय लानानै फैबाय गांसे ओमफ्राय नै आर'नाइ गांबा लाबोदो बे गांबाखौ मानो लाबोदो बेखौबो उनाव नोंथांमोना भिडिअ नायबानो गम मोनखागोन ओमफ्राय नै बिदिनो ब्लाउस ओमफ्राय आं आरो मा दख'ना लाबोखो बेखौ उनाव देखायसिगोन गानबानो नुखागोन नङा होमबा स' बेखिनियानोसै थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय